बांद्राय एबार गोदैद्राय जायाखै बोरैबा राखांसिन जादों गयानो आंनाबो गाज्रि जाजोबो जाया माया दोननानै गया मानसि फैनायाव माइ खोमा गयाबो जाला नालाय ओमफ्राय गयानो गैला जालायबावसै एसे बारा हरदेरै फिसाफ्रा नै गान्दैयानो सेस जाला गैला ओमफ्राय बा बुंबांसो लायथ'दोंमोन आं सप्तासेयावनो थ' दानानै दसेनो हारसिनबाय दे गान्दैखौ माबाखौनो खायाखै आं माबायाखै गायाखै खुनुखौ मा खानाया दानखानाय ओमफ्राय गोदान दानफिनबावबाय रबिबाराव सोंनो सानदोंमोन आरो थापना माबायाव खारलांदों दावराव दावरावनो आरो थांनो न' गोदान लुबाय होननानै सोंबाय आं न' गोदान लुबाय लेसागाव हायना नोगोरावसो दा बैथिं सोनाब खोलाहा सानजा सोनाबहा सानजाहा ओइ माबा गगासिनो टिउसन लाग्राफ्रा आन्दायलायसिगोन एबार होनबालाय टिउसन लाग्राफ्रा होनदां मानसिफ्रा बेयाव टिउसन लायोमोन ना गोजान जासिगोन